बिजाब नायनि साला बे बिजाब नायनोबो बिजाबबो गैया नि साला मास्टारा लिरना होनाय बे बिजाबाव जि लिरना होदो बेखौनो नायसाबलाबायनोसै नोङो उपायानो गैलालै माबायदि जागोनब्रा थै जारलासोलै साला बिजाबबो गैया माबो गैया थेवबो जिखिनि मास्टारा बोदो बेखौनो लिरसाबलाबायनोसै आरो नङाबाथ' उपायानो गैया नालाय जानाय नङा नङाबा जारलासो थै लिरसाबनांगोन नङाबाथ' थैगोन नङाबा है ए भगबान इखिनिखौ लिरनांगौबा खम माथा गरम जागोन नालै जाबावगोन नालै मास्टारफोराबो माबायदि बिजाबबो गैया माबो गैया नायसोलाबायनांसि मुथुब्ला ओइ आयु थांग्रा मुलाखौनो होनो वाव खरले नोंलाय मा जादों खारबो एम्बुसा थांनि हानाय नङा थाङा एग्जाम दं गाबोन मावनो नोंबो जानाय एग्जाम दं मानि एग्जाम नै अखा हादों एम्बु बुथारनो थांनांगौ नोङो माबा एग्जामावसो दं इनभारमेन्टेलनि बिजाबबो गैबावलासो लिरना होनायखौनो नायबावदोसो फाग्ला नों आरो माबा एम्बु बुथारनो बाथ्रा जाया उइ खारबो फायदोबा माबा बायदां नेबाय थानो एम्बु बुथारनो थांबा आंलाय निउरास जागोन जानाय नङा थाङालै थाङा मिथिखा नमस्कारलै आं थाङा मा जाबावगोन बिदिलाय ओइ ओंखारबोदों नामा होमबा ओइ बयलाराबा ओंखारबाय मा खालामनाय थां हारसिं थां नखथा बथानो साला बार अखा फैनायफोराव डिस्टार्ब माबा एम्बु बुथारनो माबा ओइ थां जायाबो नाबो थां जाया नमस्कारसिल' जानो बारनासो गारगोन गथ'खौ साला ओरैबा थाङो दिनैबालाय थांनो नायाखै मा गिन मानसि नोंलाय असयब साला आं थांनो होननानैथ' नै हाफेन गस्ला गानना फैलायबाय सुवा साला बेखौ मिथियाखै नोङो नमस्कारलै आंनो नाङाबो आंनो जायाबो दसे बिजाब नायनांगौ थांबावलायालै साला नोंथांनो एक गोगानायसो गैया गथ' थांबावलाया दे जागोन दे थांनोसै होनबा आं थाङा होनबायलै मानसि अख्रा मानसिलै बेलाय जायाबो आं थांलै थाङा थाङाखै सालायसै थांजां मोनला साला